नोंथांमोनाबो फंबायनिफ्राय माखासे मिन्थियै बाथ्राफोरखौ मिन्थिबाय लोगोसेयैनो फंबायखौ आङो गावनि जा कन्टेक्ट नाम्बार जुदि शेयार खालामजायोब्ला बुंनानै होनो सनितपुर जिल्लायाव हादान लागोन आगै सानैजों संसार जागोन सनितपुर सुलेखा मेडामखौबो लोगो मोननाय जादों बिथांजोंथ' आङो माने डाइरेक्टलि मोजाङै रायलायनो हायाखिसै आज मौसम बड़ा बेईमान है बड़ा बेईमान है आज ड्राइवर होनना आंखौ दा बासिया गैयाखौ दा बासिया गैयाखौ आगैलाय आंलाय नोंखौ मोथो मोथो मोजां मोनो सना सथिबो सोरबा नोंखौ नायनो फैब्लाबो थाङा होनना बुंखा साख्रियाव लाफैब्लाबो नों नाङा होनना बुंखा नों फैया सोरनोबा नोंखौ हरनो नाजायोब्ला आगै आइ एम अलरेडि बुकिं होनना नोङो बुंखा खुलुमबाय गिबि गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय जासिहरबाय आं दिनै दंफैयो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सुक्लाय सेरफांनि बे जोहोलावफुरि पार्कआवहाय आरो आंजों लोगोसे दङ फंबाय दावहारु बसुमतारी जोंनि बर'नि दायो जाखांफुनाय सासे राफोद मेथाइ खनगिरि बिथांजों जों दिनै फंनैसो मोगा-मोगि सावरायलायनो थाखाय दिनै बेवहाय ज' जालायलायदों बिथांनि माखासे बाथ्रा नोंथांमोना हयथ' मोनथिया दिनै आंनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो मोनगोन ओंखायनो गासैखौबो अननानै जोबजासिम नायलांनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय फंबायखौ आङो गिबि गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय खुलुमबाय ओमफ्राय मारै दं दायो दायो आङो मोजाङैनो दंथ'यो रायजो राजाफोरनि अननाय आरो आदामोननि अननायाव आरो दिनैनि दिनखौथ' आङो गोबां मोजांखौनो होननांगोन ओरैनोथ' आंहा मोजाङैनो दंखायो मानो होनोब्ला दिनै आंनि जायगायाव सासे एसेबां माने एकदम सिनियर दै आंनि माने बिदा आंनि आदा धनन्जय बिथां आदाखौ आङो रोजा रोजा साबायखर आंखौ बेसिम लोगो हमनो फैनायनि थाखाय आं गावखौनो खाफाल गोनां होनना साननांगोन माने बिथाङा जे गावखौ माने गावनि खामानिखौ दोनथ'नाब्लाबो आंखौ बेसिम लोगो हमनो फैदों स' रोजा रोजा साबायखर आदा आरो गोबां मोजां नांदों बुंस' हायै मोजां नांदों आरो थारैनो आंनाबोथ' ओरैबायदि मोजां मोनदों फनाव रायलायलायबाय थायो जोङो ओमफ्राय सावरायलायदोंमोन आरो बेबायदिनो लोगो हमलायलायनानै एसे सावरायलायगोन होननानै ओमफ्राय आंबो जोबोद गावखौनो खाफाल गोनां होननानै सानदों मानो होनोब्ला फंबायजों जिरायफानो मोनदों लोगोसेयैनो माखासे बाथ्रा दिनै नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्रायनो मोनथिगोन आरो गोबां मेथाइबो नोंथांमोना खोनासंनो मोनगोन बिथांनिफ्राय जोबोद मोजां मेथाइ खनो आरो नोंथांमोन बयबोथ' सिनायखायो लोगोसेयैनो मबाइलफोराव नुबाय थायो नोंथांमोना जोङो जागायलांनोसै ओमफ्राय नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो जोंखौ हेफाजाब खालामफालांदो नङा होमबा गिबि गिबियावनो आङो दावहारु फंबायनिफ्राय गावनि आबुं थंखौ आङो मोनथिनानै लानो लुबैग्रोगोन आरो लोगोसेनो जोंनि नायगिरि बिथांमोनाबो मोनथिनानै लागोन आरो आंनि न'आ जाहैबाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर हालामनि सुवागपुर हालामनि बर्नदिपार होननाय गामियाव बियो बगामाथिजोंहाय जायो ओमफ्राय आंनि आइ आफानि मुङानो जाहैबाय अबिराम बसुमतारी आंनि आफा बियो आरो देवबारि बसुमतारी आंनि आइ आरो जों गासै बिदिनो गासै साबा आरो न'खरावहाय दा जोङो मिन्थिनानै लाबाय फंबायनि बिमा बिफा लोगोसे गामि आरो जिल्ला लोगोसे न'खराव साबा फेमिलि दं बिथांमोना ओमफ्राय फंबाया माने मेथाइ खननायखौ माबे समनिफ्राय जागायदोंमोन आंनि मेथाइ खननायाथ' आङो जेब्ला 4-5 बोसोरमोन आरो 5 बोसोरनिफ्राय बिदिनो आङो ओरैनो माने माबा खालामलाबाय थायोमोन बिदिनो खनबाय थायोमोन माने बबावबा बेरेंसिफ्राव उन्दुनानैहाय बबावबा माखौबो लानानैहाय माने दामलाबायबाय थायोमोन खनलाबायबाय थायोमोन आंहालाय बेफोराव माने एसे
इन्ट्रेस्ट दंखायोमोन इन्ट्रेस्ट दंमोन औ उन्दैनिफ्रायनो औ उन्दैनिफ्रायनो नाथाय आङो बिदि माने जेबो स्पेसियेलि माबा मोननो हायाखिसै आरो बेराफारसेथिं आं मेगनबो नुवा आरो जोंनि जिथु न'खर एबा बेबो माने परिस्थिति मोजां नङा बेनि थाखायनो आङो बिदि थालांदों आरो ओमफ्राय आंनि बे स्टेज पारफरमेन्स एबा मेथाइ माबा खालामनाया बे आङो जेब्ला आङो 17 बोसोरनिफ्राय आङो बिदि ओंखारजेननो माने नाजादों आरोखि थारैनो नोंथांमोना मिन्थिबाय फंबाया माबे समनिफ्राय मेथाइ खननायखौ जागायनायमोन जोङो माने जाय खामानिखौ मेगनजों नुनानैबो मावनो हाया माने गोरा होननानै सानो फंबाया बै खामानिखौ माने एक सुट्टियावनो मावनानै दिन्थियो आरो दा जोंबो जेनेबा मेथाइ खनो अब्लाबो जोङो माखासे मेथाइ माने गोसोआवनो लाखिनो हाया अब्लाबो फंबायनियाव ओरैबायदि मेथाइ गोसोआव दङ माने बिथाङाथ' जोंनि बायदि नायनानैबो खना नालाय दा गोसोआव लाखिखानानैनो बिथाङा खनो दा माने बेसेसो मेथाइ गोसोआव दं फंबायनि ओरैनो आंथ' मेथाइखौ एभारेज आरो बिदिथ' बुंनो उसुबिदा जागोन अब्लाबो दा माने अल बुंनो थाङोब्लाथाय आं मेथाइखौथ' खोनासङो गोबांखौनो खोनासङो नाथाय बेखौ आं बुङा जे गासिखौबो हाजोबो होननानै थ' आं नाजायो लाखिनो गोसोआव ओरैनो दङब्लाबो आंनाव दा खमैनो 50 दङ आरो 50 प्लास जागोन होनना आं सानदों मानो होनोब्ला गोबां मेथाइफोर जोङो इउटुबाव नुयो फंबायखौ खनबाय थानाय दायो जोङो दावहारु फंबायनिफ्राय मोनसे बाथ्रा मोनथिनानै लागोन माने मेथाइ खननायाव गिबिसिनै सोर थुलुंगा होनाय माने आंखौ मेथाइ खननायाव गिबिसिन थुलुंगा होनायानो जादों आंनि गुरु शिबसनाथ बिथाङाबोथ' मेथाइ खनगिरि आरो नैथियाव आं बुंगोन आंनि इसोर बेखौनो आङो गुरु मानियो मानो होनोबा बिथांमोना जुदि जेनेबा आंखौ बेसिम दिनै माने मोनसे लामा बे लामाखौ दिनै इसोरा मोनसे आंनिफ्राय माबा मोनसे लांदों नाथाय बेबो आंनो माबा मोनसे हरफिनदों औ थ' बेखौ मोनसे गड गिफ्टेड होननांगोन आरो थ' इसोरनि अननायावनो दिनै आङो बेखिनियाव आगबारायनो हादों आरो आंनि गुरु शिबसनाथ बिथाङाबो गोबां हेफाजाब होदों गोबां थुलुंगा होदों आङो एक्सुवेलि क्लासिकेल लादों बिथांजों माखासे समनि माने प्रब्लेमनि थाखाय आं गेजेर ससेयाव गारनायबो जादोंमोन ओमफ्राय बियो आंखौ लिंहरफिननानै माने गाव लाहोफिनदों आरो माने क्लासिकेल लानायावहाय बिदिनो बियो थाइसेबो रां लाया आरो आंनिफ्राय माने गावनि फंबाय असे बायदि आंखौ माने गोबां अननानै माने बिदिनो आंनियाव क्लासिकेल आंनाव जा होयो बेखौनो आं नोंनो फोरोंगोन जे नों आंनाव फै आं नोंखौ मदद होगोन होननानै बिथाङा बुंनानै आंखौ लाबोदों आरो बेसिम आरो बिथांनि अननायावनो नंगौ बिथांनि अननायावनो दिनैसिम दिनै जिबायदि माने स्टुडिअ' दङ आङो बिथांनि अननायावनो आरो थारैनो फंबाया बे समाव गावनि जा गुरु बिथांनि बाथ्राखौ बुंबाय शिबसनाथआ हयथ' बिथांमोननि साखाथिनिनो आंबो खनसे लोगो मोनदों नेपालि खनगिरि बिथाङा होनदों जे गड गिफ्टेड बाथ्राया नंगौ गसाया माबा मोनसे लांनायनि उनावहाय फिन रिटार्न माबा मोनसे होफिनदों नाथाय बेनि अनगायैबो फंबायनिफ्राय आं फंसे बाथ्रा मोनथिसिनो बिथाङा जाबायदि खस्थ' खालामो रेगुलार माने फुङावहाय सिखारनानै बिथाङा रिवार्स खालामो प्रेक्टिस खालामो ओंखायनो खोमा गसायाथ' होखादों बेखौबो जों मिथिदों अब्लाबो माने गावनि नाजानायजों दिनैसिम फंबाया बे स्टेजसिम माने आवगायबोबाय लोगोसेनो आं बे समावहाय बुंफानो सानदों आरो नोंथांमोनाबो हयथ' गासैबो मिथिजोबखादों देग्लायनि जा बड'लेण्ड आइडल सिजन 2 बेवहाय बिथाङा फार्स्ट रानार्स आप न' बे मासिखौ आवग्रिनो हादोंमोन दा बेनिनो एसे एक्सपिरियेन्सखौ आङो फंबायखौ शेयार खालामजानो लुबैदों आरो बड'लेण्ड आइडल सिजन 2 माने अडिसन होजेननायावहायथ' आं गोबां बिदिनो आङो प्रब्लेमबो मोनबोदों नैबे बड'लेण्ड आइडल सिजन बेयावल' नङा बारु गोबां बिदिनो फिसा फेनला गोबां अडिसन होबोदों आरो
अडिशन होननाय बुस्थुआ दा जेनेब्ला प्राइजखौल' माबा खालामनानै जाया मानो होनोब्ला बेयाव नोंहा जुदि एकदम इन्टारेस्ट दंथारोबा नोङो माने नांथाबनानै थादोंब्ला मेथाइआव अब्लाबो नों गावथ' खस्थ' खालामगोन नाथाय खस्थ' खालामनायनि गेजेरजों नों दा गाव खस्थ' खालामनानैल' जाया गुबुननोबो बेखौ एक्सप्लेन खालामनो मोननांगोन गुबुननो एक्सप्लेन खालामोब्लासो नोंनि जि हाबनानै थाखोमानाय माबा मोनसे गोरोन्थि रोंखानायानो जाहैबाय बेखौ माने जोङो एक्सप्लेन खालामोब्ला जोंनि माबे गोरोन्थि जादों माबा जादों मोजां जादों बेखौ नायबिजिरनो जोंहा बिजिरगिरिफोर थायो आरो बे बिजिरगिरिफोरानो जोंनि माबेबा मोनसे गोरोन्थि हाबना थानायखौ माबेबा मोनसे माबेयावबा माबा होनांगौ बेखौ माने खोन्थायो आरो थ' बेनि थाखायनो आङो गोबां अडिशन होबोदों फिसा फेनला आङो खायसे जायगायाव बिदिनो जादों बेखौ आङो जेबो माइन्ड खालामा मानो होनोबा आं दानि बुंखालांबाय माबा मोनसे आं माबा खमि जादों नामा बेखौसो आङो एक्सप्लेन खालामदों आरो ओंखायनो आं खायसेयाव बिदिनो जादों जे आङो रिजेक्ट जादों आरो अब्लाबो आं बेखौ माइन्ड खालामा आं गोबां मोजांसो मोनदों दिनै आं जिबायदि माने बड'लेण्ड आइडल बड'लेण्ड आइडल सिजन 2आव उइनार जानो हादों बा फार्स्ट लाखिनो हादों थ' बै मोनसे एक्सपिरियेन्सनि थाखायसो हादों आं माने थारैनो माने आंनि माबा मोनसे गोरोन्थिखौ आङो मोनदांनानै बे गोरोन्थिखौ आं सुद्रायनो आं गाव नाजादों दिनै आं गावखौ गोग्गानाबो लाया आंनि हानायखिनिखौ आङो माबा खालामनानै बे अडिशनखौ होनाय जादों आरो बिथाङा गावनि जा बड'लेण्ड आइडल सिजन 2 आरो माखासे गोबां प्रग्राम बा कम्पिटिसनफोरावहाय बाहागो लायो बिथाङा दा बेवहाय बिथाङा गोबां एक्सपिरियेन्स मोनदों नङा होमबा बेनिफ्राय दा फिन खनसेबाव आङो फंबायनिसिम कंग्रेचुलेसन जासिबावबाय बे समावहाय प्रग्राम खालि आंबो दङमोन जायगायावहाय बिथां बानजायगिरि बिथांमोना आंखौबो हांख्रायदोंमोन दा बेवहायनो लोगो मोनदों फंबायखौ बे खालिबो थारैनो उन समफोरावहाय जाहाथे आरोबाव गोबां दावगालांबावनो हायो गोबां साक्सेस जानो हायो बेखौनो आंनिफ्राय खावलायबाय लोगोसे जोंहा भिउवार्स बिथांमोनाबो बोर सारस्रि बिथाङा जाहाथे मोनसे समावहाय जाहाथे नेसनेल लेभेलसिम इन्टारनेसनेल लेभेलसिम सफैयो बेखौ जोंनिफ्राय अरायबो माने आफा इसोर आनान गसाइनियाव आर'ज गाबनाय आंबो बेखौनो बुंगोन दिनै नोंथांमोननि अनसायनायावनो नोंथांमोननि अननाय सिबिनायावनो आं दिनै बे नैबे मोनसे माबासिम माने स्टेजसिम सफैदों आंबो हाजासे हानायखौ नाजालांगोन नोंथांमोननो आंनि जि रोंगौथि बेखौ आङो दिन्थिलांनो नाजालांगोन आरो नोंथांमोना आंखौ इयुनावबो बिदिनो हेफाजाब होलांबाय थागोन आरो अरायबो अनसायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय जोंथ' बाथ्राखौ सावरायबाय थागोन गोबां बाथ्रा फंबायनिफ्राय मोनथिबावनो लुगैया जोंहा दङ बे समावहाय फंबायनिफ्राय जों दोंसे मेथाइ खोनासंनानै लागोन जिहेथु मेथाइ खननानै मोजां मोनखायो लोगोसेयैनो मेथाइ खोनासंहोनानैबो मोजां मोनगोन नोंथांमोनखौ ओंखायनो फंबायखौ दोंसे मेथाइ खननो खावलायबाय बर'बाबो जागोन जों हिन्दी एसामिसफोरखौ दसेयावनो खोनासंगोन जिहेथु फंबायाबो बर' आंबो बर'खौनो जोङो खोनासंगोन जायजोंबा आं जिरायनानै दङ बिथांनि मेथाइखौनो खननो नाजागोन आङो जागोन फंबाया आंनिख्रुइ साबसिनसो खनो नोंथांमोना खोनासंनो हागोन खोनासङोब्लानो मोनथिगोन माने आंनिख्रुइ साबसिनसो खनो होनना आंहा फोथायनाय दङ आरो दे माबे मेथाइखौ खनगोन आंहाथ' गोबां जाबाय मेथाइआ आंहाबो थांनाय बोसोरावसो जानानै थांनाय रिलिज बे मेथाइआ आगै सनाय होनो आरो सनितपुर जिल्लानि माने बे मेथाइखौ आङो गोबां बेयावल' नङा गोबां आङो प्रग्राम गाबोबाय दिनैसिम माने बैसागु होनोब्लाथाय बेखौ खनखायो आरो आं बै आदा धनन्जयखौ गोसोखाङाबा जाया आंना रायजोफोर माने दा मानगोनां नायगिरि नोंथांमोन खोनाखाबाय बिथाङा आगै सनाय एक्सुवेलि थांनाय बोसोरथ' बोसोरसो जाद्रायाखै 8 मान्थसो जाबाय खोमा माने बैसागुनि सिगां आं जास्ट खननो नाजादोंमोन आरो माने रायजो राजा बिथांमोना अनसायनाय लेखा आंबो गोबां मदद मोनदों दे होमबा जागायदो आच्छा ट्रेकआ दङ दै खिन्थु ट्रेकजोंनो जागोन ना एसे ट्रेकखौ लगायना होनोसै आं मेथाइआ ट्रेकआ दङ ओंखाय दे जायो
ओके रेडि रेडि दे बक्स थानायबा साबसिन जागौमोन जोंहा बक्सबो लाबोनाय जायासै नालाय बिदिनो खोनासंलांदो नोंथांमोना आगै सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि दालाय आगै सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि दालाय दुम दुम होननायजों दोनखारलांगोन नोंखौ हुर हुर होननायजों लाना खारगोन दुम दुम होननायजों दोनखारलांगोन नोंखौ हुर हुर होननायजों लाना खारगोन सनितपुर जिल्लायाव हादान लागोन लै आगै सानैजों संसार जागोन सनितपुर जिल्लायाव हादान लागोन लै आगै सानैजों संसार जागोन वाव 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 थेंक इउ गोजोन्थों माने राव गैया बुंनो थाखाय ओरैबायदि मोजां खनदों थारैनो आंनिख्रुइ साबसिन खनदों माने बेखौ आं बिथांखौ बुंबाय थारैनो जोबोद मोजां नांबाय मेथाइखौ खोनासंनानै आरोबाव जोङो गोबां मेथाइ बिथांनिफ्राय खोनासंगोन दान्दिसे समनि उनाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो फारि फारि मेथाइ खननाय रायलायनाय गासैखौबो मिथिलांजोबगोन आरो दायो बे समावहाय फंबायनि जेनेबा बेखौ मा होनगोन भबिष्यत परिकल्पना होननानै मोनसे सोदोब दङ माने सोदोबा फैयाखै गोसोआवहाय माने इयुनखौ बिथाङा मा सानदों बेखौ एसे फोरमायनो थाखाय खावलायगोन औ आंनि माने फिउचारावनो सानदों आरो माबा मोनसे बिदिनो दाथ' आङो जेनेबा जेबो खामानिथ' मावनो हाखाया आङो दायो जि लेभेलाव दङ जि खामानियाव दङ आं बेखौनो मावगोन मानो होनोबा इयुनाव बिदिनो आङो हानायमानि आङो रायजो राजाफोरजों खामानि जेनेबा नांथाबनानै थागोन रायजो राजाफोरजों माने रायजो राजाफोरजों नांथाबनायनि बे मोनसे ओंथियानो जाहैबाय बेनो आङो मेथाइ खननानै रायजो राजाफोरखौ इयुनाव बिदिनो रायजो राजाफोरजों थाबाय थागोन हाजासे आंनि हानायखिनिखौ आंनि जि रोंगौथि बेखौ दिन्थिलांनो नाजागोन आरो आं दायो क्लासिकेल आं लागासिनो दङ जि माने नायनोसै बेसेसिमहालागै थाङो ओमफ्राय सोलोंनायाथ' जोबनो थाङा रायजोफोर मालाब्लाबो जोबनो थाङा मोनसे दा फरायनायानो जा बा खेलायानो जा बायदिसिनायानो जा जोङो सोलोंनाय होनो बुङोबा बे मोनसे लैथो बे लैथोआ माने जेरै लैथोनि दैखौ माने फोजोबनो हाया बिदिनो सोलोंथाइखौबो माने फोजोबनो हाया आरोखि दा बेबायदिनो आंनाबो बेबायदिनो दङ हानायखिनिखौ आङो नाजालांबाय थागोन सोलोंलांबाय थागोन आरो आं सानदों इयुनाव रायजो राजाफोरनि थाखाय माबा मोनसे खामानि मावनो हागोन खोमा एबा माबा मोनसे माने सारप्राइज लाबोनो आङो थियारि आरो बेखौ जोङो सावरायगासिनो दा नोंथांमोना फंबायनि बाथ्राफोरनिफ्रायनो मोनथिनो मोनबाय लोगोसेयैनो बिथाङा मेथाइ खननायल' नङा बाथ्रा बुंनायावबो ओरैबायदि टेलेन्टखा माने जोंनिख्रुइ एसे बांसिनसो बुंनो रोंखायो माने मेथाइ बिथाङा गोदान लाबोदों होननानै आंबो एसे दहाय खोन्थादों आरो बेखौनो आं एसे खनजागोन ना खनजायाखै खनजागोन दां खनजागोन निउ इयारनि सिगां हयथ' बिथाङा लाबोनो हागौ मेथाइआ अलरेडि जाबाय आरो जोबोद मोजां जादों नोंथांमोना मोसानो हानाय सुपार डुपार हिट मेथाइ माने देग्लाय बोसोरनि जानो थांगासिनो दा बेखौ एसे फंबायनिफ्राय जों खोनासंना लानोसै दे औ आङो नैबे खोथाखौ डाइरेक्ट बुंनो सानखागोन माने मेथाइआ एसे जानो हागौ सोरनिबाजों एसे माने टिउना गोरोबजों जानो हागौ मानोना टिउनखौ आंसो होदों नालाय अब्लाबो
अनसायगोन होननानै आं आसा खालामबाय मेथाइनि टाइटेलानो जाहैबाय ट्राक ड्राइभार वाव नै माबा मेथाइनि टाइटेलानो हिटखा अलरेडि ट्राक ड्राइभार बावसो मेथाइआथ' अलरेडि हिट जाखागोन आङो माने फोथायनाय दं आरो आंहा माने जायबा आंखौ मेथाइखौ बानायनो होदों बे माने एसे ट्राक माने बियो ट्राक सालायो आरोखि आदसा गुबुनाव सालायोमोन ओमफ्राय दा मानसिया फैदों न'आवहाय बिसोरो गोदान माने प्रडिउसारा ओमफ्राय दा माने आंनो होदों आरो गाव नोङो माबा मोनसे आंनो मेथाइ बानायना हरलाय होननानै बुंदों आंखौ स' बिथांखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होयो आंनो जे एसे मोजां माने खामानि होदों बिथांनि मुङानो जाहैबाय दुफां मुसाहारि गोदान ना औ गोदान माहानि सुबन काटानि बिथाङा तामुलपुरनिनो गोग्लैयो तामुलपुर माने कुमारिकाटा औ कुमारिकाटा ओमफ्राय आङो बिथांमोननि खावलायनाय बायदिनो आङो बानायबाय आरोखि मेथाइखौ मेथाइआ आं बाराखौ बुंजोबा मानो होनोबा औ मेथाइआ ओरै माने हिर'आ सानै जागोन आरोखि ओमफ्राय हिर'इना सासेया माने गामियारि बियो ट्राक ड्राइभार आरो बियो गामियारि ओमफ्राय बै हिर'इनाबो गामियारि बारु बे हिर'इनखौ माने बियो एदावबाय थायो आरोखि माने प्रप'ज खालामनो नाजायो आरो आदसा हिर'इना माने मेथाइआ कमेडि बेस खालामनानै जागोन आरो ना औ माने बियो बेखौ केयार खालामा आरो हिर'इना ओमफ्राय बिदिनो आं मेथाइखौनो खननो नाजानोसै दे नोंथांमोना खोनासंलांदो ट्राक ड्राइभार होनना आंखौ दा बासिया गैयाखौ दा बासिया गैयाखौ आगैलाय आंलाय नोंखौ मोथो मोजां मोनो बेथलाय सयथिबो ट्राक ड्राइभार होनना आंखौ दा बासिया गैयाखौ दा बासिया गैयाखौ आगैलाय आंलाय नोंखौ मोथो मोजां मोनो जना सयथिबो सोरबा नोंखौ नायनो फैब्लाबो थाङा होनना बुंखा साख्रियाव लाफैब्लाबो नों नाङा होनना बुंखा नोमानो फैया सोरनोबा नोंखौ हरनो नाजायोब्ला आगै आइ एम अलरेडि बुकिं होनना नोङो बुंखा ट्राक ड्राइभार होनना आंखौ दा बासिया गैयाखौ दा बासिया गैयाखौ आगैलाय आंलाय नोंखौ मोथो मोजां मोनो बेथलाय सयथिबो थेंक इउ वाव नै नोंथांमोनाथ' खोनानानै अलरेडि मोनथिखाबाय माने आंहा फोथायनाय दं आरो देग्लाय बोसोराव माने मेथाइआ एसे बै मा मेथाइमोन हान्थुलोरफोरजों एसे गोरोबनाय आरो हायेन ब्रह्मआदानिजों जेबो नङा बेफोरो थायो सोमोन्दोआ मेथाइआ आरो बेजों बे सोमोन्दो दंलायलायखायो नालाय थारैनो जोङो नेनानै थाबाय मेथाइखौ थाबैनो खोनासंनो मोनगोन आरो भिडिअखौबो नुगोन होननानै जाहाथे रायजो राजा बिथांमोना गोदान बोसोराव फंबाय दावहारुनि मेथाइजोंनो माने रंजानो हायो आरो गोदान बोसोरखौ बरायनो हायो बेखौ जोङो मिजिंथिबाय नङा होमबा मेथाइ खनगिरिफोरा माने गावबा गाव आइडल थायो दै बेखौ आङो फंबायनिफ्राय एसे माने मोनथिनो लुबैदों जोंनि बर'निखौनो होनगोन बर'नि दा आङो मेन जिथु आइडल होननो सानोब्ला आंबो यंग जेनेरेसननिसो नालाय आदसा येस थ' आङो दानि जिथु सोलिफुबाय थानाय बिथांमोनखौनो बुंगोन आरो अब्लाबो आङो जिथु जोंनि गोदोनि जायफोरा जोंनि सिनियर लेजेन्ड बिथांमोनखौबो आं सनमान होयो बिथांमोनखौबो आं आंनि आइडल होननानै मानियो स' आं अब्लाबो नै दानिखौ बुंग्रोनानै लानोसै आंनि दानि जिथु आं जायखौ माने लानानै जेनेबा दिनैसिम नायनानै खोनासंनानै इन्सपायार जादों बिथाङानो जाहैबाय आदा फुकन बिथांमोननि दिनै बिथांमोननि जिथु पारफरमेन्स खालामनाय बिथांमोननि जि मेथाइ खननाय जि प्रग्रामानो जाया मानो आरो बिथांमोनखौनो नायनानै दिनै आङो माने नैबे जिथु स्टुडिअ' दङ आरो आङो दिनै आरो बेराफारसेथिं नैबे दा जोंनि आंजों जिरायफानाय आदा धनन्जय बिथांमोनखौ दिनै नायनानैनो आं दिनै बेबायदि माने मोनसे माबायाव दङ आरो बेबायदि सिचुवेसनाव एबा लेभेलाव सफैदों आरो दा नोंथांमोना मोनथिबाय बिथाङा सोरनिफ्राय इन्सपायार्ड जादों फुकन बर' जोंनि बर'निनो सासे दायो मुंदांखा मेथाइ खन दायो गोबां बाथ्रा जोङो सावरायबाय आरो भिडिअ'आवबो एसे लावसिगोन माने रायलायबाबो जोबा नालाय बाथ्राया फंबायनिफ्राय गोबां बाथ्रा जोङो मोनथिनो लुबैया दङ
दायो माने एसे मेन टपिकआव जोङो फैनोसै दा नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो फंबाया माने मेगनजों नुवा बुंनो एसे बोरैबा मोनो अब्लाबो माने सैथोखौ बुंनांगोन नङा होमबा दा बोरै मा जानायमोन माने सिगांफोर नुयोमोन नामा बा ना बेनि उनावसो माबाफोर प्रब्लेम जानानै बिब्दि जादों जों फारसेनिफ्राय फंबायनिफ्राय मिन्थिनानै लागोन नोंथांमोना खोनासंलांबाय थादो फंबायनि खुगानिफ्रायनो आंनि मेगननि जि मेगन नुयैनि मोनसे माने जाथायानो जाहैदों आङोथ' माने जोनोमाव डाइरेक्ट जोनोमाव नुखायोमोन आदसा जोनोमनि 7 मास 6 मास बिदिनिफ्रायनो जादों आरो आंहा मोनसे बेराम हमदोंमोन माने बे बेरामानो जाहैबाय आइ बसन्त आरो मोनसे बाथ्राखौ क्लियार खालामखानो आं सानो जे बिमा गैयाब्ला जे बोरै माने मोनसे माबा जायो फिसाफोरा एसे एनै माने दुरबल जाखायो बेखौ गासैबो मिथिगौ गासैबो बिमा बिफाया बेखौ मिथिखागौ हमदांनो हाखायो गासैबो आंनि जोनोम जानाय लोगो लोगोनो आंनि आइया आंखौ नागारनानै थांदों आंनि असे आइ बिथाङा माने बियो नागारनानै थांखांनायनि उनाव आंखौ बिदिनो जोंनि आइनि बिमा आबै बियो लानानै थांदों आरोखि माने फारसेथिं जोंनि नैबेनि आबैयाबो जोंनि आफानि बिमा आरो मादारा बेबो माने एसे बुरैमोन नालाय ओमफ्राय आबैया गाव हानायखाय माने बियो गाव नायगोन होननानै लानानै थांनाय आरो ओमफ्राय बिदिनो लाना थाङोब्ला बियो लानानैथ' थांबाय मानोना बे न'आ माबेयाव बियो नलबारियाव आदसा माने जायबाबो माने मोनसे माने फिसाया एसे माने लोरबांथ' जाखागोन गावनि असेया गोमालाङोब्ला थ' बिथाङाबो बे दुखुआव थानायखायनो माने आबैया आंखौ लानानै थांबाय आं नायगोन होननानै थ' नायगोन होननानै लाना थांबाय माने बिसोरबोथ' गोदोनि बोराय बुरैमोन नालाय अबाव मा खालामनांगौ मा खालामनाङा बिसोरो जेबो मोनथियामोन फार्स्ट टाइम बे समाव थायै बिदिनो 7 माससो जाबाय 7 मास जानानै जेब्ला आंना बेरामा हमो बिसोरो माने मोजाङै जोथोन लानो रोङाखिसै आरो बाहाय माने गोबां मानिनांगौ मोनसे गिदिर मोनसे बेयो बेराम आरोखि बेखौ मानिनो हायोब्लासो मोजां आरो माने जोंथ' खोनादों बसन्त माने जानाय लोंनायफोरखौ एसे मानिनांगौ नंगौ जानाय लोंनायखौ मानिनांगौ आरो फारसेनिफ्राय माने नोंनि गाननायनिफ्राय जोमनायनिफ्राय गासैखौबो गोथारै लाखिनांगौ थ' गाननाय जोमनायाव गोथारै लाखिदोंमोनब्लाबो माने जोंनि आबै आबौमोना माने जानाय लोंनायाव एसे माबा खालामदोंमोन आरोखि गोरोन्थि खालामदोंमोन थ' बेनि थाखायनो माने बियो आंनि जिथु मेगनाव बेरदों बियो जादों आरो मेगनजों ओंखारलांजोब्बाय माने गाराया जिथु मेगनजों ओंखारलांजोब्बाय हयथ' खोमाजों ओंखारनायब्ला आंहा खोमाया बेंगा जागौमोन आरो खुगाजों ओंखारनायब्ला खुगाया बबा जागौमोन थ' खुगाजों खोमाजों ओंखारालासिनो माने बै मेगनजों ओंखारबाय थ' बेनिफ्रायनो आंनि जिथु माबाया मा होनो मेगन नुयैया जादों आरो नोंथांमोना निस्सय फंबायनिफ्राय खोनाबाय जे गिबियावथ' मेगन नुयोमोन उन्दै माने जोनोमनिफ्रायनो मेगन नुवा बिब्दि नङा हयथ' बेसेसो क्लासफोर जागौमोन नामा फरायनायाव नामा बै समाव नङा 6 मास 6 मान्थ आदसा 6 मान्थ उन्दैसो एकदम पुरा उन्दै आंहा जेबो मोनथिया आंनि न'खरनि बिमा बिफाया बुंदों आइ आफामोना ओमफ्राय ट्रिटमेन्टफोर बिब्दि उन्दैयाव लादोंमोन ना ट्रिटमेन्टथ' बाबामोना लादों होनदों माने बिसोरो जोंनि बे खाथि खालायावनो नलबारि बायदि बायदियावनो माने नायदों आरो गुवाहाटियावबो लांदों नामा होनना खोनादों आंबोथ' मोजां मोनथिया दा गोसोआवबो गैया ओमफ्राय बिसोरो माने आखाइ दैखांदोंनो आरो बेखौ मालाबाबो हानाय नंला होननानै थ' अब्लाबो आङो बिदिनो गोबां खस्थ'नि गेजेरजों देरबोबाय गोबां आबै आबौआनो मेगन नुवाब्लाबो मेगन जेबो माबायाब्लाबो बिसोरो गोबां माने खस्थ' खालामनानै बिदिनो ना बायदिसिना मै बायदिसिना माने फाननानैहाय आंखौ फेदेरदों आरोखि नलबारियाव नलबारियाव आं नलबारियाव थादों गोबाव थादों बेयाव
आङो बेयाव नैबेयाव आङो फैनाया 14 बोसोराव फैदों 14 जेब्ला 14 इयार्समोन आं बेयाव फैदों आं होमब्लालाय एसे सेंग्रा जानानैनो फैदों औ ओमफ्राय बिदिनो आबै आबौआबो माने नै बारा बावाखै बिसोरबो माने डेथ जाहैबाय स' माने सानोब्ला दुखु नाङो मानो होनोब्ला गोबां खस्थ' खालामनानै एसेबां दिनै फेदेरबोबाय फोलावबोबाय जेबो माने आङो बे समाव आइ आफाजोंबो एसेबां रिलेसन माने बिसोरो आंखौ थांथ'वाखैमोन आरो नायनो अब्लाबो गोबां खस्थ'जों बिसोरो फेदेरबाय माने बिमा बिफानि मोनसे कमि माने मोनसे मेहसुसखौ खालामहोआखै आरो खालामाखै थ' देरबोबाय बिदिनो आङो बेराफारसेथिं आं बिदिनो मेथाइ सेथाइ खनलाबाय थायो आरो स्कुल बायदिसिना फरायहोनोबो जोंखौ रावबो खोन्थानाय गैया रावबो मोनसे आइडिया होनाय गैया बेनि थाखायबो आङो फरायनायावबो थालांबाय आरो बे मेथाइ खननायनि बिथिङावबो थालांबाय आङो बेयाव फैनानैसो जि जादों बेयाव फैनानैसो जादों आरो आं दुखुआ बेखौनो नांदों बिसोरखौ साननानै आबै आबौखौ बुंनानै माने बिसोरो माने आंनि नैबे दा आं जि माने लेभेलाव दङ बे माने स्टाडिखौ नुनायमोनब्ला आबै आबौआ थानायब्ला जोबोद गोजोननाय मोनगौमोन होननानै आं बेखौ सानो आरो दाबो आं बेखौ सानो आंखौ बिथांमोना जुदि माने आनान गसाया बिथांमोनखौ दाबो मोजाङै लाखिनानै दंबाय थायोब्ला बिथांमोना आंखौ नायहरदों आरो नायहरनानै बोर सारस्रिदों आरो बिथांमोना मोजां मोनदों होनना आं सानो आरो ना बुंबाय जे बिमा बिफा नि जा माने खमि बेखौ आबै आबौ बिथांमोना बिथांखौ खालामासै दा जायखिजादोला थांनायाथ' बयबो उन सिगां थांगोन नङा होमबा दा बेयो माने मिथिंगानि मोनसे मा होनगोन बेखौ नेमखान्थि होनांगोन आरो सोरबा एसे सिगां थांगोन सोरबा एसे उन थांगोन आच्छा बेनि उनावहाय बाहेरावफोर बिदि थांनाय जादों नामा औ बाहेराव बिदिनो आङो नायनो मेगनखौ नायनो थाखाय आरो ना गोदोथ' बाबामोना आइथ' माने उनावसो फैदों नालाय बाबाया माने बिदिनो गाव खस्थ' खालामनानै नाजादोंमोन बेयावथ' जायाखिसै आं बिदिनो बेयाव जेब्ला आं 14 इयार्सआव फैदों थ' 14 इयार्स आङो खमैनो बोसोरनै थादोंहा बेयाव बोसोरनै जिरायनानै थादों आं बोसोरनै जिरायखांनायनि उनाव आंनि खर'खौ आं मा बुंगोन दा बिदिनो आंहा मोनसे साननाय फैबाय दिनै आइ बाबायाथ' आंखौ जाहोदों लोंहोदों न'आवबो बेनो जोंहा परिस्थितिया मोजां नङा एसेबां थ' आं सानदों आइ बाबाया आंखौ खस्थ'यैब्लाबो गोबां दुखुनि गेजेरजोंबाबो आंखौ जाहोदों नाथाय आं बेसे दिन बिदि थाबावनो आंबोथ' माबा मोनसे राहा लानांगोन नाथाय आं जे मिन्थिया बे जेबो गोसोआव गैया आं दा गावनि मोनसे माने बिसास दङमोन आरो आंहा फोथायनाय दङमोन जे आं माबा मोनसे आङो मेगनखौ हाथारगोन आं खालामगोन बेखौ हागोन होननानै आं मोनसे फोथायनाय लानानै दङमोन आरो बे फोथायनायखौ लानानैनो आं माने रायजोफोरनाव जोंनि मोनसे सासे मानसिखौ आरो नारायण प्रेति होननाय बिथाङा नेपालि बिथाङा एप्लिकेसन बायदिसिना लिरो आंनिल' नङा सोरबाफोर लिरनो होयोब्लाबो लिरो जोंनि साखाथिनिनो बिथांखौ आं लिरनो होबाय लिरनो होनानै गामि बिदिनो माने डनेसननि थाखाय आङो एप्लिकेसन होबाय आङो जे गुबुनफोरबायदि माने आं बेखौ इगनर खालामाखै रायजोफोर गुबुनफोरबायदि माने बिदिनो बबे थोरसि लानानै माबा लानानै आङो माने थांथिङाखै आरो बिदि आङो डनेसननि थाखाय आङो एप्लिकेसनसो होदों रायजोआव मोनसे गांसे जा हायो बिदिनो हरथों आरो बिदिनो अनसायदोंबो आंखौ गोबाङानो हरदों नाथाय आंनि जि आसा लानानै थांनाय जि खस्थ' खालामनानै थांनाय बियो नेपालाव थांदोंमोन आङो नेपालाव मेगननि थाखाय मोजां होनना जों खोनायो बेनि उनावहाय आंनि जि आसा लानानै थांनाय जि खस्थ' खालामनानै थांनाय बे माने फैमाल जादों आरो माने नेपालाव मोननैबो हस्पिटालावहाय देखायदोंमोन आङो थ' बेयाव हाया होनबाय आरो माने आंहा ओरैबायदि आसा दङमोन आङो थाइसेबाबो फाहामनो हानायमोनब्ला आङो माबा मोनसे आं खालामनो हागोन माबा मोनसे आं गाव मावनानै जानो हागोन आरो गावनि बिमा बिफाखौबो दैदेनलांनो हागोन
बिमा बिफानि फारसे आंहा दाबो साननाय दङ जे आं बोरै मा खालामनो हागोन आङो दिनै मेगन नुवाब्लाबो साननो हागौ खायसेया जेबो माने न'खरनि फारसे सानाबो जानो हानाय होननानै थ' बे नङा बयबो मोनसे नैबे बैसोआव साननाय मोनसे माबाया फैखायो फिलिंसा ओंखायनो आं माने बिमा बिफाखौ लानाय गोबां सानो जे बोरै मा खालामलांनो हागोन दायोथ' आङो रायजो राजाफोरनि अनसायनायाव जिबायदि माबायाव दङ आं बिदिनो आइ आफाखौबो दैदेनलांनो हायोब्ला होननानै आं सानो आरो आइ आफाया आरो आं बेखौ बुंगोन आइ आफाया आंखौ माने जि आंनि थांखि लादोंमोन बेखौ माने बिसोरो नाखोस खालामदोंमोन आरो माने सिगां गिबियावहाय माने थांखि माने बेनो जे आङो मेगननि थाखाय डनेसन जे खालामदोंमोन बेनि थाखाय माने बिसोर बाजादोंमोन आरो लाजिदोंमोन आरो बिसोरो जे ओरै मानो खालामनांगौ आरो आं सानदों आं गावनि फिउचारखौ साननानै गावनि लाइफखौ साननानैसो आं बेखौ मावदों आरो दिनै बिमा बिफायाथ' उन्दै समाव जाहोगोन लोंहोगोन सानसे समाव बिमा बिफाया माने बोरायगोन बुरैगोन अब्ला आंखौ सोर नायगोन बिदि साननानैहाय आं माबा मोनसे थाइसेब्लाबो फाहामनानै आं माबा मोनसे हायो खोमा थाइसेब्लाबो हामगोन खोमा होननानै आं बेखिनिखौ मावनाय जादों आरो खिन्थु गोबां रायजादोंबो आङो न'खरावहाय आंनि आइ आफामोनजों आरो जोंनि खायसे बाय बाहागियाबो बुंदोंमोन नाथाय आं बिसोरनि बाथ्राफोरखौ मानियालासिनो माने आं गावनि माबाजों थांखिजों आवगायलांदोंमोन आरो नाथाय फैमाला फोथायदोंमोन आरो दा बयबो नोंथांमोनबाबो बा आंब्लाबो जागोन जे थांस्रानानो नायनि खालामस्रानानो नायनि होननाय बायदि मोनसे थायो माने गोसोआव बयहाबो नङाब्लाथ' बै मोनसे समाव माने सानहैनोबो हागौ बोरैबा जे खालामबासो जागौमोन नामा नङा होमबा दा माने मा होननो गसाइनि गासैबो गसाइनि लिरनाय बायदि जाजोबखायो माने जों माबा मोनसे खालामनो हागोन बिब्दिथ' मालाबाबो जानो हाया दा ओंखायनो जेबो नङा दाबो गावनि खामानिखौल' आवगायलांबाय थादो जोंबो हानायसिम हेफाजाब खालामगोन आरो रायजो राजा बिथांमोनाथ' दंखायो नोंथांखौ जोबोद मोजां मोनो रायजो राजा बिथांमोना जों मिथिगौ आं बुंबाय थायो दावहारुखौ जे आंथ' बांसिन फुङावनो कल खालामो बियो फुङावहाय मथा मथि बियो फुंनि 4 बा 5 बाजिनिफ्राय प्रेक्टिस खालामो खोमा ओमफ्राय आं बेनि उनाव फुङाव कल खालामबाथाय आंखौ होननानै मिन्थियो आरो इयो आदा होनहरखायो आरो दा आरो जोबोर इन्टारेस्टिं फनखौ माने बिथाङा रिसिभ खालामनो रोङो फन हरबावनोबो रोंबावोसो नङा होमबा दा बेनि एसे एक्सपिरियेन्सखौ खोन्थालाय बे फन थुनायखौ सोर फोरोंखो मारै मा आरो मबाइला मा मबाइल दिन्थिनो हायोबाथ' मोजां जागौमोन रायजो राजा बिथांमोनखौ आं मबाइलखौ लाबोआसै ना दे माने एसे आं बेखौ एकदम डाइरेक्ट बुंगोन दे माने मानसिया आं जाय जायगायाव आङो गोदो उन्दैयाव थाहैदोंमोन बे जायगानिनो मानसि आरो एबा आंनि आबैमोननिनो न'खरनिनो आंनि आनैनि फिसाला आदा जायो दे बियो बिथांनि मुङा सन्जय गयारि दे माने बिथाङाबो बे समाव मबाइल लाबाय थायोमोन आरो आं बिथांजोंनो एकदम गुलि थायोमोन उन्दैयावहाय थ' आंहा थायै ओरैबायदि माने मोनसे बिनि माने मबाइल लानाय बायदिसिनाफोरखौ खोनाबाय आंहाबो ओरैबायदि शक जाबाय माने मबाइल बे समाव बेसेसो बैसो जादों बे टाइमाव बे समाव माने 13 इयार्स बे माबायाव जादों आरो जेब्ला नलबारियाव थायो बै समावनो बै समावनो माने बेहा मबाइल दङ ओमफ्राय माने जोंहाबो आमाइनि फिसाजो दङमोन बेयो माने जि दानो थायोमोन उइभिंआव थ' गोजानाव थायोमोन नालाय खबर लानो मा लानो एसे माने उसुबिदा आरो गुबुनाव थांनांगौ मबाइल लानोब्ला माबा लानोब्ला फन लानोब्ला खबर लानोब्ला आरो बेखौ ओमफ्राय बे आदाया जितु लाबाय थायो नालाय बे मेथाइबो दामो बायदिसिना बिदिनो माबा खालामो आंथ' बेजोंनो थायो नालाय आंबो ओरैबायदि जाबाय आंनोबो मबाइल नांथारगौ न'आव ओरैबायदि बिबाय आङो माने बे समाव आंखौ उन्दै गथ' होननानै एसे माने माबाबो आरो उन्दै गथ' होननानै माने ओरैबायदि बुरखायोमोन आरो मेथाइफोरखौनो लाबोनानैनो मबाइला होनना बायदिसिना फैयोमोन थ' आबै आबौमोन आरो ओमफ्राय बिदिनो आंथ' मानिथारा आंनो नांथारगौ नांगौ नालाय नांगौ ओमफ्राय बिदिनो बै आदाखौ बायनो हरबाय आरो
न'खरसेनिनो सरि न'खरसेनिनो बे गामि मोनसेनिनो बे आदानि खाथिनिनो बेयो मोनसे मबाइल फाननो नागिरबाय आरो आंनो सेकेन्ड हेन्ड बे मबाइला मामोनथाय बिदिनो माबा मोनसे आरो लाभा बिदिनो जागोन गोबावबो जाबाय ओमफ्राय लाबाय आं बिनिफ्राय बे समाव माने बियो सेकेन्ड हेन्डखौ एसे खमाव फानदों नालाय फुरानाबो जादोंलाय 400 थाखायाव लादों आं 400 300 बिदिनो ओमफ्राय लानानै आंथ' बे समाव जेबो थुनो रोङा अब्लाबो आङो बे आदाखौ बुंबाय आं जायजोंबा थायो आदा नों आंनो सिम मोनसे बानायना हो मबाइलबोथ' लाबाय दा आं सिमबो नांगोन ना आरो मेम'रिबो नांगोन नों आंनो बानायना हो होनबाय ओमफ्राय बेबो बानायनानै होफैबाय बियो आंनि बुंनाय बायदिनो होफैबाय दे ओमफ्राय बे समाव जेबो रोङा ओमफ्राय मेम'रिखौबो बियो लाबोनानै होफैबाय लाबोनाय माने गावनियाव जि दङ गावनियाव दङमोन एसे मोनसे बेखौनो होबाय आरो आंनो होनानैहाय थ' बे आंखौ फोरोंबाय आदा बेखौ मारै मारै थुयो आङो एसे सोलोंजानो ओमफ्राय बे बुंबाय नों हानाय नङालै हायो हाया देलाय फोरोंलाय होनना बुंबाय आं ओमफ्राय बियो दे होमब्लालाय होननानै फोरोंबाय गिबियावनो मेम'रियाव बै मेथाइ दामनायखौ फोरोंग्रोबाय थ' बेखौबो आङो एकदम माने नाजाबाय आरो 2 मिनिट्सनि गेजेरावनो आङो सोलोंनो नाजाबाय माने बावाखिसै आरो बे समाव माने 2 मिनिटल' बे समाव माने एसे माने जेबो सिन्था धारना गैयामोन नालाय उन्दैनि बाथ्रा दा बुंनो थाङोबा सिदा सिदि खोथा बिमा बिफानि सायाव हटेलाव जानाय नालाय ओमफ्राय माने बे फोरोंनायखौ जि फोरोंदों आं माने बेखौ एकदम अकस्मात लादों आरो गोसोआव बेखौ बावखायासै आङो आरो नेक्स्ट फोरोंजेननाया जाहैबाय नेक्स्टआनो जाहैबाय बे नाम्बार थुनाय फन खालामनाय बे गावनि मबाइला किपेड गोनांमोन न मबाइला किपेड गोनांमोन मा मबाइलमोन बे लाभा ओमफ्राय बे नाम्बार थुनायखौ फोरोंबाय गावनि नाम्बारखौनो गोसोआव होबाय बेयो आंनो बेयो 1 बेयो 2 ओमफ्राय बेयो 5 बै 3 होननानै बेयो खोन्थाबाय थाबाय ओरै थु होननानै दा आं गोसोआव लाबाय बेखौबो गोसोआव लानानै गावनि नाम्बारखौनो आंनो होबाय बियो दे आंखौ कल खालामनानै नाय हायोब्ला होननानै ओमफ्राय बैखौ रिसिभ खालामनाय होनना खोन्थाबाय बियो थ' भलिउम खोन्थाजोब्बाय बबाव मा भलिउम जायो मा माबा जायो आं गावनि नाम्बारखौ आंनो गोसो होबाय नालाय आंबो बे उन्दै नालाय एकदम जस मबाइल गोदान लाहांनाय माने हरबाय आङो बेखौ गोसोआव लानानै बा नोंथ' हाबायलै होनना बुंबाय आंखौ ओमफ्राय आङो हासिगोन बायदि मोनबायलै आंबो होनना बुंबाय आं बेखौ होननानै ओमफ्राय गावनि नाम्बारखौथ' आं गोसोआव लाखानानै थाबाय नालाय आङो मा जाहैबाय बिसिनाव फुङावनो थाङो दे आङो एकदम सिखारनानैखि थाङो आं बिसिनाव खाथियावनो एकदम साहा लोंनाय मा लोंनाय न'आव आं जेबो जाया बेयावनो जाहैखायो आरो बेयावनो जायोबो मोनजाबा जाबाय बिदिनो थाहैबाय आरो माने मानसिखौ बिराद मोजां मोनो आं आदाखौ बेखौ सोरांस्लाब मोनला आं बे मबाइल लानाया एकदम माबा जाबाय मानसिखौ आङो बे माने एसे लेट उथियो नालाय लेट सिखारो बे लेट सिखायोबा आं बेखौ एकदम फुंनि 3टा बाजियाव माने आं कल खालामबाय बेखौ माने गोसोआव लानानै आरो गोसोआव थादोंना थायाखै बावाखैथ' होननानै कल खालामबाय थाबाय आंखौ बियो ओरैबायदि माने बुंबाय आरो हारे नों आंखौ मानो कल खालामबाय थादों होनो नायदोंब्रा होनना बुंबाय आङो बिदिनो नों एथ' माने जल्दि मारै माबा खालामनो हाखो नों मखस्थ' खालामनो हाखो नों गैयाबा हानाय नङामोन दे गासिबो नों अननायखायसो होनना बुंबाय आं बिदिनो बे फोरोंनायनि थाखायनो हालांबाय आरो आं मबाइलनि आंनि जिथु जि मबाइल सोलोंजेननाय जि बेनिफ्रायनो आङो मबाइलखौ थुनो हादों आरो स' बिथांखौबो आङो दा नैबे समाव रोजा रोजा साबायखर बावगोन आंनो जि मोनसे लामा दिन्थिनायनि थाखाय गिदिर खामानियानो बे एक्चुअली गिदिर खामानि दावहारुआ माने गावनो माने इउटुबाव सार्च खालामनानै मेथाइ खोनासङो नङा होमबा खोनासङो नायना ला आंहा माने जिअ' किपेड जोंनि थाखायथ' पसिबोलानो नङा खोमासो आं सानो आरो आंथ' नुवालासिनो जानला मोनला खामानि मावनो हाया माने दा फंबाया माने ओरैबायदि गावनो मबाइल सार्च खालामो इउटुबखौ सार्च खालामो जायखिजाया मेथाइ नङा होमबा सरि भइस मेसेजाव खालामो दासिम आं माने जेनेबा प्रग्राम बायदिसिनायाव मेथाइ खननाय माने बेजोंनो सब खालामजोबनाय आं बे मबाइलानो जिअ' मबाइल लानायाथ' आंहा नै बारा बोसोरबो जायाखिसै जिअ' मबाइलाथ' बांद्राय बोसोर ओंखारनायाबो
आङो जि सोलोंजेननाय बेनो आरो आंना आदाया गोबां हेल्प होदों बेनिफ्रायनो आं माने जाथि बाय बाहागि आंनि जिथु आब' बिथांखौबो खबर लानो हाबाय थादों आरोना एकदम स' बिथांखौ आं खनसेबाव साबायखर बावगोन रोजा रोजा स' बिथाङा दायो थांबाथाय बारा लोगो मोननाय नागिरला मानो होनोबा बिथाङा जब मावबाय डिफेन्सआव आदसा ओरैनो खबरथ' लालायो औ लालायो बिथाङा नायदोंबा मोनसे कमेन्ट हरजागोन फंबाया नोंथांनि साबायखर सरि आसाम पुलिसाव मावबाय आसाम पुलिसाव आदसा थिगानो दं ओमफ्राय बाथ्रायाथ' जों गोबां सावरायखाबाय ओमफ्राय दायो दोंसे हिन्दी मेथाइ फंबायनिफ्राय खोनासंगोन प्रनाउन्सियेसना ओरैबायदि मोजां रेकर्डिं खालामदोंमोन नामा दोंसे हिन्दी मेथाइ रिसेन्ट औ खालामदोंमोन खालामनायालाय ओरैनो प्रनाउन्सियेसनखौथ' आं मा मोजां दै मोजां मोनदों प्रनाउन्सियेसनखौ माने जोंनाथ' आरो जाखाया बर'ल'सो अब्लाबो फंबाया जोबोद मोजां खनदों आं मेथाइखौ खोनासंदों बेखौनो एसे खननो खावलायबाय आङो गुबुनसो खननो नागिरदोंमोन आदसा दे बेखौबो खनदो बेनि उनाव गुबुनखौबो खनदो बे आंनि फेभरेटसिन माने आदसा मोनसे बे कभार सं सिस्टेम खालामदोंमोन आं बेखौ गावनि स्टाइलाव आरो बेखौनो खननो नाजानोसै आं आँख है भरी भरी और तुम मुस्कुराने की बात करते हो आँख है भरी भरी और तुम दिल लगाने की बात करते हो आँख है भरी भरी और तुम मुस्कुराने की बात करते हो थैंक यू वाव जोबोद मोजां नोंथांमोना खोनानानै मोनथिखाबाय प्रनाउन्सियेसनाबो जोबोद मोजां ओमफ्राय आरो दोंसे मा होनदोंमोनलाय बेखौ खनखानोसै ना दसे उनाव खनजागोन खनजायोब्ला दे खनखाथोंसै जोङो खोनासंना लानाय नङा होनब्ला नोंथांमोनाबो साननो हागौ मा रायलायबाय थाखो मेथाइ खनहो होननानै ओंखायनो दे दोंसे फ्राय खनना होलायदो जोंना जाहाथे नायगिरि बिथांमोनखौ माने गोसोखौ सुग्लाय होनो हायो आरो दे बेयो लेजेन्ड मेथाइआ रफि साहाबनि बेखौ आं बिराद मोजां मोनो दे मेथाइखौ जा हायो बिदिनो खनलांनो नाजानोसै आज मौसम बड़ा बेईमान है बड़ा बेईमान है आज मौसम आज मौसम बड़ा बेईमान है बड़ा बेईमान है आज मौसम आने वाला कोई तूफान है कोई तूफान है आज मौसम आज मौसम बड़ा बेईमान है बड़ा बेईमान है आज मौसम थैंक यू वाव नोंथांमोनाथ' गोसो गोरबो सुग्लायखाबाय बायदि मोनदों आङो बोथोरजों जोंहा माने मेथाइयाबो गोरोबफ्लादों ओरैबायदि समाव खनदों नै जायगायाबोथ' ओरैबायदि समायना जोंहा बेयो जोहोलावफुरि पार्क नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन जोबोद समायना ओमफ्राय मेथाइखौबो ओरैबायदि खनबाय माने बोथोरजों समायफ्लेथारबाय जोंथ' गोबां बाथ्रा सावरायबाय ओमफ्राय आं बे समावहाय फंबाय दावहारुनाव सोंनो नागिरदों दासिम जा मेथाइ खननाय बेवहाय सोरबा गिदिर मानसिफोरनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर मोननाय जादों नामा?
आं बेखौ बुंनो नांखाथारगोन आं दिनैसिम माने जेरै मेथाइ खननायनि बिथिङाव आरो आङो आंनि जोंनिनो ओनसोलनिनो एबा जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि सार बिथां बिस्वजित दैमारि सार बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावो आरो बिथांखौ आङो आंनि आंगोनि होननानै मानिनानै लायो आरो स' नैबे बाथ्राखौबो बुंगोन आङो फैसा थाखा होनायनि थाखायल' बे आंनि आंगो नङा मानो होनोब्ला बिथांखौ आं माने सिगांबो लोगो मोनखांनाय आरो बिथाङा खोब माने मोजां आरो माने ओरैबायदि आंखौ आरो गोबां अनो आरो अननाय माने बिदिनो सापर्ट होयो आरो बिथाङाबो माने सासे बुंथिगिरि एबा सिगां आगोलथ' एमपिमोन नालाय बिथाङा जायखियानो बिबानाव थाया मानो माने बिथाङा सिंगिंखौ मोजां मोनो आरो नुदों जोंबो मेथाइ खननाय नुदों बिथाङाबो खनो आंनो बिथाङानो दिनै बोसोरनैसो जाबाय रायजोफोरा नुदों खायसेया माखासेयानो गोबाङानो नुदों जानांगौ आरो 1 लाख रां होदों आंनो बिथाङा अनसुंथाइ माने आंनि सिमाङा एसे माने मेथाइ माने मोगथां महराव लादों आरोखि माने आङो मोनसे सेटआप बानायनायनि मोनसे सिमां दङमोन आं सेटआप बानायनानै न'आवनो जा एसे हायो गावनि मेथाइखौ कम्प'ज खालामनायनि मोनसे थांखि दङमोन थ' बिथाङानो जि आंनि थांखिखौ माने जाफुंहोदों आरोखि माने बिथाङा गाव मोनसे बिबानखौ रुजुननानै लादों आरोखि आंनि आरो बिथांनि जि अननायावनो दिनै आङो मोनसे जिथु आंनि साननायखौ जाफुंहोनो हादों आङो रोजा रोजा साबायखर होबाय आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर थेंक इउ सार आरो इयुनाव आङो बिथाङा जे आंनो बे होदों जेनेबा 1 लाख रां होदों दिनै बिथांनि 1 लाख रांखौ आं मोननानै जें दलद थागोन बे नङा आङो बिथांनि थाखायबो इयुनाव माने सारप्राइज लाबोनो आङो सानदों आरो आङो मा होगोन मा खालामगोन आं बेखौथ' आङो माने आङो बुङा आरो दा रायजो राजाफोरनि गेजेराव सारप्राइजसो नालाय आं मानो होनोब्ला बिथांखौ लानानैबो आं एसे सानगासिनो दङ आरो बिथांखौ लानानै लोगोसे रायजो राजाफोरखौबो लानानै आं गोबां सानगासिनो दङ जे आं मा खालामलांबा जागोन थ' आसा खालामो उनाव रायजो राजाफोरा मोनथिगोन आरो नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाब मोनोब्ला इयुनाव आंनि जि साननाय बेयो जाफुंगोन होननानै आं आसा खालामो थारैनो बे समावहाय आं फंबायखौ मोनसे बाथ्रा सोंनो सानदों आरो इन्टारेस्टिं बाथ्रा माने रायजो राजा बिथांमोनाबो मोनथिनो लुबैनो हागौ जे दावहारुआ मेथाइ खननायनि अनगायैबो मा खालामनानै मोजां मोनो मेथाइ खननोथ' मोजां मोनखायो जोङो बयबो मिथिबाय बेनि अनगायै मेथाइ खननायनि अनगायै एक्सुवेलि आङो नैबे बाथ्राया नंगौ मेथाइ खननायनि अनगायैबो गुबुन खामानियाव मानसिफ्रा इन्ट्रेस्ट थायो बाट आं खामानि नङा आंना खामानिल' जानाय नङा आङो मुभिबो खोनासङो दे रायजोफोर नै जों मुभिखौ नायो दावहारुआ मुभिखौ खोनासङो माने मुभिखौ ओरैबायदि गोसो होना खोनासंथाबो माने आङो गावखौनो हमनो हाया माने बबेबा मोनसे काहानियाव गावखौ जरित खालामो आरो माने गावखौ माबायाव लाङो आरो मेन बावसोमनानै लानाय जायो आरो एकदम बबेयावबा माबा मोनसे दुखु जायोब्ला आंबो गाबफायो माने नुनायनि मोनसे फिला फैयो आरो गोसोनिफ्राय एकदम बर'आनो जा आङो बेसिकलि आङो माने साउथ इण्डियान मुभिस खोनासङो दे रायजोफोरा आंनिबो फेभरेट साउथनि मुभि जोबोद मोजां मोनो नायनानै ओमफ्राय बर' मुभिफोर बेबायदि बर'नि जितु मुभिफोरखौबो बिदिनो खोनासङो आङो बर' मुभिखौबो गोबां मोजां मोनो नाथाय बांसिनानो आङो साउथ इण्डियानल' नङा अब्लाबो मोजां नांनाया आंनि साउथ इण्डियान बांसिन मोजां मोनो आङो ओमफ्राय बिनि अनगाबो गुबुन मुभिस खोनासङो जेरै नेपाल आरो एसामिस बेंगलि बेफोरबायदिनो खोनासंलाङो आरो आदसा बे समावनो आं सोंनो नागिरबाय जोंथ' खोनाखाबाय दावहारुनिफ्राय जे साउथनि मुभि खोनासंनानै मोजां मोनो ओमफ्राय साउथनि एक्टर एक्ट्रिसफोर बेबायदि गोसो दङ ना मुंफोर
गोसोआवथ' दङ भइसखौथ' दाबसो खालामो नालाय दाबसो बिथांमोनाबो खालामो, औ औ अब्लाबो आङो सानै बा सासे एक्टर एसेबांबो बुंनो हानाय नङा औ बिसोरनि मुंखौ रियेलि माने जायाबो जानो हागौ गोरोन्थि जायोब्ला निमाहा होनांगोन रायजोफोरा खायसेनिखौ मोनथियाबो जानो हागौ सानै मानसिनिखौ अब्लाबो साथाम मानसिनिखौ अब्लाबो प्रफेसनेल मोनथियो आङो एकदम बिथां गिबियावनो आल्लु अर्जुन आरो रामचरन आरो बिनि उनाव प्रभास साथामबो ब्लकबास्टार खामानि एकदम साउथआव औ ओमफ्राय साउथनि बै जे कमेडियानफोर गोबां रल खालामनाय दङ दै गोबां इन्टारेस्टिं खालामो सोरबाफोर मिन्थियो नामा सासेखौल' मोनथियो आङो माने मुंखौल' मोनथियो सासेनिखौल' बियो दा दंना गैया बेखौ मोनथिया बिनि गैया जानो हागौ आङो एसे खोनादोंमोनबो एसे माबा नै थांनाय बोसोराव नामा एसे डेट जादों होननानै सोरबा सासेया बेयो कमेडियान रल खालामोमोन आरो जगन्नाथ रेड्डी गैला स' बिथाङाबो गोबां कमेडियान खालामोमोन स' बिथांखौ आङो आं आफा आनान गसाइनिसिम बेखौनो आर'ज गाबगोन मानो होनोबा जातिजों धोरोमजों खोथा गैया जि मोनसे माबा नालाय बिथांखौ आं आर'ज गाबगोन जे बिथांनि जिथु जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थायो बिथांनि जिथु रायलायनाय आरो एक्टिंखौथ' नुला नालाय रायलायनायखौनो एकदम कमेडि नांखायोमोन आरो सासे दंबावो ब्रह्मानन्दन होननाय बेबो माने जोबोद फानि खालामो माने ओमफ्राय जोंथ' साउथनि खोनाबाय ओमफ्राय बर' फिल्मफोर खोनासङो ना बिदि खोनासंफेरदोंना बर' फिल्म खोनासंनाय जायो बर' फिल्मावबोथ' जोंनि दानि जेनेरेसननिखौ नायोब्ला आदा लिंसार बसुमतारी लोगो मोनदोंना लिंसारखौ लोगोथ' माने बेबो फैयो समाव प्रग्रामाव माबेबा प्रग्रामाव बिदिनो फैलायनाय जायो अब्लाबो डाइरेक्ट माने जिरायनानै रायलायनाय जायाखै लोगो बिदि माने मोनलायनाय जायाखै आरोखि ओमफ्राय जोंहा बर'नि दानि यां जेनेरेसनफोरखौथ' गासैखौबो फ्राय लोगो मोनबायनो जोंहा फुकनदा थाबाय आदा थाबाय दा गोबां कपिलमोन लोगो मोनजोबखाबाय नितामोनखौबो लोगो मोनबाय थाखायो लिजेन्ड जायफोरखौ जोङो बर'नि माने दायो लिजेन्ड होननानै जों बुङो एबा जों मानियो बेवहाय थाबाय जोंहा सुलेखा मेदाम थाबाय बिग्राय ब्रह्म आदा थाबाय गौतम ब्रह्म आदा थाबाय लोगोसे गोबां दङ लोगो मोनदोंना बिथांमोनखौ आङो नैखौ एकदम रोखा खालामनो नाजागोन दिनैसिम आङो माने जोंनि सार गौतमखौ माने लोगो मोननाय जायाखै आसा खालामगोन इयुनाव लोगो मोनगोन होननानै बिथांनि मेथाइखौ आङो खोनासङो आरो बिथांनि मेथाइखौ खनोबो माने बिनि बायदि माने जायाब्लाबो आं गावनि स्टाइलावनो खनो बै समाव र' गेजेरावनो जों फिसा बिथाङाथ' बुंखाबाय गौतम ब्रह्म आदा बिथांनि मेथाइ जोबोद मोजां मोनो एसे गेजेरावनो बिनि उनाव आरो जों सावरायफिनगोन मेथाइखौ एसे खोनासंनो जायखिजाया दोंसे आदा गौतम ब्रह्मनि गोबां दङ आरो फंबाय खननो हाखायो आंबो गोबां नुदों प्रग्रामफ्राव मेथाइआथ' हिसाब गैयि दङ बिथांमोनना बेनि गेजेरावनो एसे मोजां मोननाय बांसिन बेयो एसे रमान्टिक टाइपबो जागोन ब्रेकआप टाइपबो जागोन दे आदसा ब्रेकआप बिदिनो जागोन ना दे खनदो दे नोंनिसो गोरोन्थि ना आंनिसो जाखो जाहोना मा दंमोन नोंनिसो गोरोन्थि ना आंनिसो जाखो जाहोना मा दंमोन बुजि मोनाखिसै आं फोरमायनो हाया जाबाय बुजि मोनाखिसै आं फोरमायस' हाया जाबाय नोंनिसो गोरोन्थि ना आंनिसो जाखो जाहोना मा दंमोन जाहोना मा दंमोन थेंक इउ गोरोन्थि जानो हागौ निमाहा होदो
नोंथांमोना खोनाखाबाय जोंहा बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि आदा गौतम ब्रह्म बिथांनि मोनसे मेथाइ खनबाय बे मेथाइआ आंनिबो फेभरेट आंनिल' नङा नायगिरि बिथांमोननिबो फेभरेट जागोन ओमफ्राय बिथांखौथ' लोगो मोनाखै निस्सय उन समफोराव निस्सय लोगो मोनगोन बेखौ आंबो मिजिंथिबाय आदा गौतम ब्रह्मखौ लोगो सरि बिग्राय ब्रह्मखौ लोगो मोनदों औ बिथांजों आङो लोगो मोनलायनाय जादों सारजों बिथांखौ आङो सनमान होयो रोजा रोजा माने दिनै मोनसे मिउजिकनि जिथु बिमा बिफा होनोब्ला बिथांमोनानो जोंनि जि माने सिंगिं लेभेलनि माने जोंनि बर'नि गेजेराव आरो जांख्रिथाय बिथांमोनानो आरो बिथांमोनखौ आङो सनमान होयो बिथांखौ आङो जोंनि बे जिथु बोसोरसालिया जथुमा बे साहित्य सभा तामुलपुर कुसुबारियावहाय लोगो मोननाय जादोंमोन बे समाव फुकन आदाबो दंमोन आरो बे जोंनि बिग्राय ब्रह्म साराबो दङमोन बिथांमोननि गेजेरावनो आंबो मेथाइ खनदोंमोन आरोखि आं माने ओरैबायदि माने नार्भासनेस जादों आरो गावखौनो जे आं बिसोरखौ माने माबा खालामनानै आरो माने फारसेथिं जोंनि साराबो थाबाय बिग्राय ब्रह्म आंथ' आरो जानला मोनलासो बिदिनो अब्लाबो गोबां खस्थ'नि गेजेरजों खनबाय आरो गिनायजोंनो एकदम माबोरै मा खालामनो हागोन ओमफ्राय बिथाङा माबाफोर बुंदों नामा बिथाङाथ' गोसोफोर दं नामा बुंनाय बिथाङा आंखौ बिदिनो लोगो हमनानै आं बिथांखौ बिदिनो एसे हेन्डसेकबो लादों बिथाङा आंखौ बोर होदों जे नोङो बिदिनो नाजालांबाय था आरो नोंखौ बिदिनो जों इयुनाव हेफाजाब होलांबाय थागोन आरो नोङो जितु सरसा नोंनि बे नाजानाय बेखौ मालाबाबो नोङो गारनाङा आरो नोङो माने फावसायलांनो दा नाजा होनना बुंदों आरोखि स' आंबो बिथांनि जितु बुंनाय बेखौनो आङो दिनैसिमबो गोसोआव दङ आरो गोसोआव लाबाय थागोन आरो थाबाय थागोन होननानै आङो आसा खालामो आरो दिनै नंगौ आं दिनै बिसोरनि बे जोंनि सारमोननि बुंनाय बाथ्रायावनो दिनै आं बुंनाय बाथ्राखौ गोसोआव लानानैनो दिनै बे मोनसे सिटुवेसनसिम सफैदों आरो ओमफ्राय जोंहा मेदामखौ लोगो मोनदोंना सुलेखा मेदामखौबो लोगो मोननाय जादों बिथांजोंथ' आङो माने डाइरेक्टलि मोजाङै रायज्लायनो हायाखिसै बिथाङा फैदोंमोन जोंनि बे नैबे सुक्लाय सेरफां ओनसोलावनो माने बिथांजों बे समाव रायज्लायनो माने एसे रायज्लायनोथ' लुगैदोंमोन गोसोआ बिथाङाबो लुगैदोंमोन नाथाय मोनसे जाहोननि थाखाय हायासै मानोना बिथांनि मेदामनि आङो बुंनोबो बोरैबा नांगोन सारा बे समाव रुंसारि जादोंमोन बेनि थाखायनो माने बिथाङा फैदोंब्लाबो बेयाव मेथाइबो खननो हायाखिसै आरो आंबो बिथांजों बेयो स्टेज प्रग्राम खालामनोहाय आं बिराद गोसोमोन बिथाङा बे प्रब्लेमनि थाखायनो हायासै आरो मोजांबो रायज्लायनाय जायाखिसै मानोना बिथाङा बे समाव एसे दुखुआवबो दङमोन बिथाङा गाबदोंमोन आरोखि आंनि नुलांनायाव ओमफ्राय आं बेफोरखौ जेबो सानाखै बिथांखौ लोगो मोननो हानायानो आंनि देरसिन एकदम मोनसे माने खाफाल गोनां होनना बुंनांगोन आरो बेखौ आङो खाफाल गोनां होनना सानना लायो जे बिथांजों मेथाइ खननो मोनाब्लानो आं जे माबा नङा मेथाइ खननो मोनब्लासो खाफाल गोनां बे नङा दाबो सम दं जेनेबा इयुन समफोराव निस्सय लोगो मोनगोन बेखौ आफा आनान गसाइनियाव आर'ज गाबनाय थाबाय जाहाथे जोंहा मिलायलायनानै मालाबा लोगो मोनलायो आरो मेदामनि जितु माने देहाफ्राबो जाहाथे मोजाङै थायो बेखौ आंहा आफा आनान गसाइनिसिम आर'ज गाबबाय बोर बिबाय नोंथांमोना खोनाखाबाय फंबाया मेदामखौ सानसेब्लाबो लोगो मोननायनि मोनसे मिजिं दङ जाहाथे आनान गसाइया बे मिजिंखौ जाहाथे मोगथाङाव महर होयो बेखौनो आंबो आर'ज गाबनाय थाबाय ओमफ्राय जोंहा भिडिअ'आबो गोबां गोलाव जाबाय नोंथांमोना बे समसिम जे नायदों बेनि थाखाय जोबोद साबायखर रायलायनायाबो गोबाव जाबाय समा गोबां बारलांबाय फंबाया ओंखाम उखैबाय जानांगौ आंहाथ' ओंखाम जानानै फैदों बियो माने दिनै मंगलबार नालाय थानसालियाव थांदोंमोन थानसालियाव थांना फैनानै माने आर'ज दंमोन खोमा बेनि उनाव
न'आव फैबाय न'आव फैनाय आंबो सफैखादों सफैनानैनो बिथांखौ लानानै जोङो साहा लोंबाय इसोरनाव साहा लोंनानै फैबाय ओमफ्राय बे समावहाय दावहारु फंबाया जोंनि जा जाखांफुनाय मेथाइ खनगिरि मोसाखावरि बा गुबुन गुबुन बिथिंनि फंबाय बिनानावमोनखौ लानानै माबाफोर बुंनो सानो नामा? औ आङो जोंनि फंबाय बिनानावमोनजों लोगोसे बिमा बिफाखौबो एबा जोंनि गार्जेनफोरखौबो बुंनो सानगोन जायफोरा माने जितु मेथाइ खननायानो जा बायदि माने डान्सआनो जा खेलायानो जा बायदि बायदि आरो मोनसे जेनेबा थांखि लादोंब्ला बेखौ गोब्राबै मोनसे थांखिजों नाजालांबाय था आरो लोगोसे बेखौबो बुंगोन जे आङो फरायनायजों लोगोसे नोंथांनि जि थांखि फंबाय बिनानावमोननि जि थांखि बेखौ नाजालांबाय था आरो बिमा बिफाखौबो आं बेखौनो खावलायगोन जे फरायदों आरो फरायनायजों लोगोसे माबेयावहाय जोंनि फिसाफ्रा जेनेबा माने बिदिनो आरो जोंनि फंबाय बिनानावफोरा मोना माबेजों गोसोआव दङ माबेयाव इन्टारेस्टिं दङ बेखौ एसे नोजोर हो आरो इन्टारेस्टखौ नायनानैसो नोजोरखौ होनानै माने जितु बिसोरनि खामानियाव बिसोरखौ बिबान हो आरो मानो होनोब्ला दिनै बयहाबो मोनसे माने इन्टारेस्ट थायो सोरहाबा खेलायाव सोरबाबा रोजाबनायाव सोरबाबा मोसानायाव बयहाबो मोनसे गुबुन गुबुन फरायनायनि उनाव माने फरायनायजों लोगोसे आरो फरायनायाथ' थाखाबाय थ' बै मोनसेखौ अब्लाबो बै मोनसेखौ माने नोजोरखौ होनांगोन आरो बिसोरो माने बिमा बिफाया एसे नोजोर होदो आरो जायफोरा सोलोंजेनगोन बिसोरबो माने जुदि इन्टारेस्ट दंखायोबा बेखौनो आङो लांगोन बे माबा मोनसे खालामथारगोन आङो होननानै जुदि नों सानदोंब्ला नोङो एकदम थांखिखौ माने फावसायालासेनो नों जेसेबां हायो दावगालांनो नाजाबाय था माने जेसेबां थांनो हायो नों थांनो नाजाबाय थाया जाहाथे माने फावसायनानै थाफिना जे आं बेखौ हाया आं बेखौ माबाया नोंहा जुदि गोसो दंथारोब्ला नों बेखौ नाजानायनि उनाव नों हाया होननायनि खोथायानो फैया माने आं बेखिनिखौ खावलायबाय जोंनि फंबाय बिनानावमोनखौ आरो लोगोसे जोंनि बिमा बिफाफोरखौबो आं बेखौनो दहायबो बुंखांबाय फरायनायजों लोगोसे माबेयावहाय गोसोआव दङ जास्ट माने आङो नैबे मोनसे बाथ्राखौबो रोखा बुंनो सानो बे बाथ्राया आंनिल' बुंनाय नङा जोंनि गुरुआबो बुंनाय जे जास्ट फरायनायल' नङा मानसिनि मोनसे माने मानसिनि जोनोमावनो फैफानायानो जाहैबाय गिबियावनो सोलोंथाइनि उनावसो माने बिनि नैथियासो नोंनि गावनि सायख'ना लानाय मोनसे माबा थांखि बे थांखिया बेखौ बिनि फिसाया मा थांखि लादों बा मा खालामनो नाजादों बे मोनसेखौ जुदि मोजाङै जोंनि बिमा बिफा एबा गार्जेनफोरा मोजाङै जुदि बिजिरनानै नायोब्ला निस्सय बिनि जिथु फिथाइ एबा नाजानायफोरखौ मोनगोन होननानै आं आसा खालामो थ' आसा खालामबाय बिदिनो जोंनि बिमा बिफाफोराबो गोसो होगोन फिसाफोरनि फारसे मोजाङै नोजोर होगोन जाहाथे फरायनायावल' जे फराय होननानै बेखौबो बुंगोन आङो फराय होननानै माने नारसिनबाय थाया आरो बिनि माने मोनसे गावनि बयहाबो मोनसे थिंकिं थायो साननाय इन्टारेस्टिं थायो बेखौबो नायदो आरो बे नङा जे फरायनाय गैयाब्ला जे बिदि जेबो सोलिनो हाया होननानै बे नङा गासैबो बिथिङावनो सोलिनो हानाय मोनसे राहाया थायो ओंखायनो फरायनोबो नांगौ फरायनाया गोबां दिनैसिम मोसानायानो जा रोजाबनायानो जा जोंनि गिदिर जा बलिउडनिखौनो होननो थाङोब्ला गोबां ग्रेजुवेसन खालामनानैबो आरो गोबां मोजां गिदिर फरायलांबावनाय दङ जेरै अरिजित सिं मोनानो गोबां गिदिर फरायनाय स' बिथांमोनाबोथ' माने फरायनायजों लोगोसे गावनि मोनसे थांखि जिथु इन्टारेस्टिंखौ दिनैसिम माने माबायालासिनो थायाखैना थ' बेखौनो आं खावलायो आरोना जोंनि बिमा बिफाफोराबो जाहाथे मोनसेयावल' माने गोसो होनो होआलासिनो बिथांमोननि जि मोनसे कल्पना माने जोंनि बिमा बिफा एबा गार्जेन आरो लोगोसे फंबाय बिनानावमोनखौ जि थांखिनानै एसे माने बुंबाय थ' बे बुंनायाव जुदि आंनि जिथु मोनसे माने आंनि गावनि एक्सपिरियेन्सखौसो आं बुंदों आङो आंनि बुंनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला
आसा खालामो नोंथांमोन आंखौ निमाहा होगोन गावनि आंगोनिनो बिदा जायफोरा फंबाय बिनानाव बिसोरो आंगोनि बिदा होननानै आंखौ निमाहा होगोन आरो आंनि बिमानि समान एबा बिफानि समान जोंनि आदै मादैमोना जाहाथे आंनि गावनि फिसा होननानै आंखौ निमाहा होगोन आं बेखौ मिजिंथिबाय स' बेखिनियानो नोंथांमोना एसे खोनाबाय गोबां बिमा बिफा बा फरायसाला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ थांखिनानै गोबां मेहेरगोनां बिथाङा बुंबाय दायो जोङो फोजोबनोसै जोबथियाव आङो फंबायखौ साबायखर बावनो सानदों आंनो बेसेबां सम होनायनि थाखाय लोगोसेनो नोंथांमोनाबो फंबायनिफ्राय माखासे मिन्थियै बाथ्राफोरखौ मिन्थिबाय लोगोसेयैनो फंबायखौ आङो गावनि जा कन्टेक्ट नाम्बार जुदि शेयार खालामजायोब्ला बुंनानै होनो खावलायगोन मानो होनोब्ला आं दहाय बुंखाबाय जाहाथे फंबायखौ जोंनि साफ्रोम बर' रायजो राजा नोंथांमोना अनसायनानै लागोन अनसायखायो अलरेडि आरोबाव गोबां अनसायबावगोन आं बेखौ माने हास्थायबाय एबा मिजिंथिबाय आं नाम्बारखौ बुंना होनो थाखाय खावलायबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला माने प्रग्राम बायदिसिनाफोराव माबाफोर खुंलाबायोब्ला आंखौ लिंनो गोसोब्ला आङो आंनि मोनसे नाम्बार खोन्थागोन नाम्बारा जाहैबाय 600201765 आरो खनसे बुंबावगोन 600201765 बे नाम्बाराव कल खालामब्लानो नोंथांमोना जुदि आंखौ नागिरोब्ला मोनगोन आरो स' आदायाबो गोबां माने गावनि खामानिखौ दोन्थ'नानैब्लाबो बेसिम फैदों एसेबां जे आंजों माने एकदम जिरायनानै रायलायफैदों आङो बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो आंखौ दहायनो बुंखादों खाफाल गोनां दिनैनि दिना गोबां मोजां खुब माने खाफाल गोनां होननानै साननांगोन आरो जानांगौ दिनैसिम आङो बिदि मोजां माने रावजोंबो एकदम फ्रि आरो बेबो मेथाइ खनगिरि बिथांमोनजों आङो जिरायनानै मोजां रायलायनो मोनाखै स' बिथाङानो फार्स्ट टाइम थेंक इउ आदा रोजा रोजा साबायखर जोंहाबो माने गोबां बाथ्रा मोन्थिनो लुबैयो नाथाय समा बयहाबो गोरोबलाया आङो दिनै माने एसे सम दिहुननानै फैबाय फंबायजों दान्दिसे रायलायलांनो होननानै ओमफ्राय दायो आंबो थांनानै स्टुडिअ'आव एसे खामानि दङ बेखौ मावहैगोन बैसागुनि थाखाय बिथाङाबो गोबां गोदान गोदान मेथाइ नोंथांमोननि गेजेराव लाबोगासिनो दङ जोंबो लाबोनो नाजागोन खालि रायजो राजा बिथांमोननिफ्राय जोंनो हेफाजाब लानांगौ नङा होमबा दा बेखिनिखौनो बुंबाय जोंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जालांबायब्ला अन्नानै नोंथांमोना जाहाथे गावनि आंगो साननानै निमाहा खालामगोन लोगोसेयैनो आङो बेबायदिनो गोबां नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोलांबाय थानो नाजागोन अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो दिनैनि जा जोंहा दान्दिसे सावरायलायनाय हाबाफारि बेखौ जों बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय गासिबो खुलुमबाय